खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल यूट्यूब चैनलाव बरायबाय। दिनैनि बे गोदान ब्लग भिडियोआव गासै नायगिरिजों लोगोसे सब्सक्राइबार नोंथांमोनखौ बरायबाय। नैबे समाव आं दंफैयो गुवाहाटीनि खानापारानि खाथियाव थानाय ड्रीमलैंडनि पार्कआव। स' लोगोफोर आं बेवहाय गांनै टिकेट लादों। नोंथांमोना नुनो मोनदों नैबे टिकेटआ गासै 450 करि सासेयाव एडाल्ट पार्सननि थाखाय 450 नोंथांमोना मोनाबिलिनि 5 बाजिसिम बेवहाय थानो हागोन 450 रुपिसाव। स' जों सानै फैदों आंजों लोगोसे प्रदीप रानसियारि बिथाङा दङ। नोंथांमोना नुनो मोनदों नैबे टिकेट, बे टिकेटखौ होनानै जोङो चेकिं गेटनिफ्राय हाबलांगोन। स' लोगोफोर फाइनाली जोङो टिकेटखौ चेकिं खालामनानै हाबबोबाय। नोंथांमोना बेवहाय फैयोबा गेदेर केरि बेग लाबोनाङा, लोगोसे बेवहाय फेग्रा जिनिस सादा जौ जुवा शिखर बायदिखौ एलाउ गैया। स' नोंथांमोना बेयाव फैयोब्ला अनलि हेन्ड बेगफोर लाबोब्ला मोजां, गेदेर बेगब्लाथाय नोंथांमोना गेटनि सिगांथिं दोनलांनांगोन। लोगोसे नैबेबायदि आखायाव बिथांमोना ड्रीमलैंड पार्कनि मोनसे टिकेटनि सिएल किखौ सिथाबना हरनाय जायो। माबायदि मोनदों? बरिया ना? फेमिलि पार्क ना बे? फैनांगोन ना? आरोबाव फेमिलिजों फैबावगोन? थेव होमबा जों नायलांबावबाय थानि ना? मोजां दं होमबा ना? दे 450 उथिगोन ना दिनै? थिगानो दङ। दुबायाव सलायनाय बायदि मोनथारदों आरो माने। बालायाव सलायग्रा ना? बालायाव सलायग्रा। हायोबाथ' बायनोसो गोसो। दे थिगानो दं। होमबा इन्जय खालामदो ना? थिगानो दं। दे। बोथोरा माबायदि? बोथोराथ' बोरैबा माने उसुबिदा एसे माने। सान्दुं गैया ना? सान्दुं गैया। पाहार जायगा आरो ना? पाहार जायगा। दे थिगानो दं। मोजां नुदों थेवबो। दे। लोगोफोर सिङाव हाबबोनानै नोंथांमोननो गिबियाव दिन्थिनो लादों नैबेबायदि इन्जयमेन्टनि कारणे गारि लामायाव दोनदों। नोंथांमोना नुनो हादों, बेखौ जानो हागौ दुबाइनि जा बाला मरुभूमि बेफोराव सलायनाय जायो। स' नोंथांमोना बेवहाय इन्जयमेन्ट खालामनो हागोन। लोगोसे टटेलि एन्टारटेनमेन्टनि कारणे बेफोरखौ फार्स्ट स्टेपआवनो दोननाय जादों। लोगोसे स' फाइनाली लोगो नोंथांमोन जोङो नैबे ड्रीमलैंडनि सिंसिम सफैबाय। लोगोसे नोंथांमोना साइडबोर्डआव नुगासिनो दङ स्नोलैंड। जोङो गिबियावनो बरफनि बे न'सिम थांग्रोगोन। नोंथांमोना नुदों नैबे साइडखिजा दिन्थिदों स्नोलैंड, लोगोसे बे उनथिंजाय नुनाय गासैबो बे ड्रीमलैंडनि पार्कनि सेटआप। स' फाइनाली जों गिबियावनो फार्स्ट अफ अल जोङो बे स्नोलैंडआव थांग्रोनि। स्नोलैंडआव थांनानै नोंथांमोननो मा नुखो बेनि गासै नुथायखौ दिन्थिनो नाजागोन। लोगोसे जोबथारनायाव एक्सपेरिमेन्ट्सखौ खोन्थागोन जे बेवहाय अरिजिनेलि बरफनि बायदि बा बरफनि जायगा बायदि फिल मोनोना ना आर्टिफिशियेलि जास्ट मोनसे जों गुसु क्लाइमेटखौल' मोननो हायो। स' थौदो जों नायलांग्रोनोसै। स' लोगो नोंथांमोन जों फाइनाली स्नोलैंडसिम हाबफैबाय। नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं बे स्नोलैंडनि रुम। बेनि सिंथिंजायनो जोङो बरफनि न'आव हाबगोन। लोगोसे नोंथांमोननो मोननैसो टिप खोन्थानि। बेवहाय फैब्ला मबाइलखौ सुइच अफ ला, लोगोसे नोंथांमोना बेवहाय जुटाजों हाबनो हानाय एलाउ गैया। स' जों गिबियावनो बेसिम हाबनो थाखाय बेनि थिखानाय मोनसे ड्रेस दङ, बे ड्रेसखौ गाननांगोन। स' नैबेजों हाबलांसै ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनोसै। बेवहाय -18 आलागै टेम्पारेचारा जायो होनना दिन्थिदों। टटेलि गुसु, स' एक्साइटमेन्ट। मानो होनब्ला एसेबां सिटिनि गेजेराव गरमनि गेजेराव जे थान्दानि मोनसे फिल मोनगोन, बेनि थाखायनो जोबोर एक्साइटमेन्ट। स' नोंथांमोना नायलांबाय थादो।
स' नोंथांमोना नुगासिनो दङ प्रदिम लानसियारि बिथाङा बे स्न'फल बरफनि न'सिं हाबनो थाखाय ड्रेस गानगासिनो दङ स' बिथांमोना मोनसे थिखानाय ड्रेस होयो बेफोरबायदि जुथा गाननांगौ आरो बे जेकेट बेवहाय एभेलेबेल दंखायो 450 आव गासै सुबिदाखौ नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन लोगोसे टटेलि इन्जय खालामनो हागोन स' प्रदिप लानसियारि माबायदि मोनदों गुसु ना थिग दं स' लोगो नोंथांमोन आं ड्रेस खालामग्रोनि नैबेबायदि थिखानाय जेकेट मोनगोन लोगोसे नैबायदि जुथा मोनगोन थ' बेवहाय बेनि एक्सपार्ट बिथाङा बुंनाय बायदिब्ला टेम्पारेचारा 0 नङा बेवहाय -18 थायो स' गुसुखौथ' मोनखागोन लोगोसे बे टटेलि आर्टिफिशियेल माने नेचारेल नङा बे आर्टिफिशियेलसो बेवहाय माखासे टेकनिकनि दारै बे जायगाखिनिखौ गुसु खालामनाय जादों स' आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन माबायदि गुसु खालामदों सिङाव थांनानै स' गिबियावनो ड्रेसखौ गानग्रोदों गोरजा लागा मोजां दंना लोगोफोर माबा गोरजा गोरजा ड्रेस होजोब्बाय माथो ड्रेसखिनि खालामना लाग्रोनोसै दे जुथा नैबे जुथाखौ गानगोन बेयो स्पेसियेलि बेखौ आं बै खैला जावनो थांनाय मानसिफोरखौ गाननाय नुयो थ' आंबो दिनै गानना नायनायनि गुसु बिराद गोजांदो आरो जायगाया दै जाजोबना दङ गैया अके रेडि डान स' नोंथांमोना नुगासिनो दं नै बेवहाय -18 देखायदों 18 दङ 0 नङा दै टटेलि बेवहाय लिरनाया खायसेया गोरोन्थि बुङो 0 बाथ' थानो हानाय नङा स' बेवहाय -18 ल'सो दङ स' सिङाव हाबग्रोनोसै हाबबोबाय लोगो नोंथांमोन नैबे लोगोसे नोंथांमोननो मोनसे बुस्थु दिन्थिनि बेवहाय जा ग्राउन्ड फ्लोर बेवहाय जोबोर फिस्ला बेवहाय टटेलि बरफ बायदि मोनसे फिल मोनगासिनो दङ स' बिराद फिस्ला बि केयारफुल थाबायनाय समाव स' नोंथांमोना नुनो मोन्दों बेबायदि जोबोर हाई भल्टेज बा हाई टेकनिकनि मेसिनजों बेखौ कुलिं खालामनाय जादों आरो कन्टिनिउवासलि बेवहाय -18 डिग्रियाव टेम्पारेचारखौ कुलिं बानायगासिनो दङ स' बेवहाय बरफ बायदि माखासे स्नो नुनो मोन्दों टटेलि जागासिनो दं स्नोफोरा जोबोर गुसु गगा मोननोबो हागौ थाबायगासिनो लोगो नोंथांमोना नुनो मोन्दोंना नै बेवहाय स्नो बरफनि जा दाथाय बेफोर जागासिनो दङ लोगोसे जोबोर गुसु गुवाहाटी सिटियाव बेबायदि गुसु जायगायाव थानानै थारैनो सिमला मनाली बा जम्मु काश्मीराव थानाय बायदि मोन्दों सरि गोलैबायमोन लोगो नोंथांमोन फिस्लाथार स' बि केयारफुल आखाइफोरा गोजांजोब्बाय स' लोगोफोर आखाइया गुसु जाजोब्बाय जोबोर थान्दा बेवहाय लोगोसे बे स्नोफल गोलैनाय जायगानिफ्राय नोंथांमोना जुदि नांनायनिख्रुइ गुसुसिन मोनदोंब्ला नैबे फिसा न'नि डिजाइन खालामना दोनदों बे सिङाव हाबनानै एसे गुसुखौ कन्ट्रल खालामनो हायो थारैनो जोबोर गुसु मानो होनबा नैबेबायदि बोथोरावबो जोंनिया गोजांनाय बोथोरा खमायलांबाय टटेलि गोजाङाखैनो बुंजागोन मानो होनब्ला नैबे समाव राज फुजानि बोथोर बे बोथोरावबो आं प्रेक्टिकेलि माने हावलिसिम थांनायाव बाइक सालायनाय टाइमाव मोनबो गरम ड्रेस गाना गारानो बा थान्दानि ड्रेस गाना गारानो थांनो हादों स' दिनै टटेलि फिल खालामदों बेवहाय नोंथांमोना फै लोगोसे बेवहाय भिडिअ लानायाव माखासे साउन्ड उथिगासिनो दङ माने मेसिन कन्टिनिउवासलि सलायबाय दङ स' माथोआ एसे क्लियार जायाबो जानो हागौ साउन्डआ स' बेनि थाखाय बया मोननाङा जोबोर गोजांदों नै आखाइफोरा मावजोबनो हमबाय स' माबायदि मोनदों थान्दा ना आखाइखौ दिन्थिलाय आखाइखौ माबायदि मोनदों बरफ बायदि मोनदों ना माबायदि मोनदों दा बेलाय बेफोर डिजाइन ना बरफनि दे बेखिजाबो जों नायलांबावनि ना फिस्ला दै मोजां थाबाय फिस्लाथार मोजां थाबाय स' गासै नायगिरि लोगो नोंथांमोना नुनो मोन्दों नै बरफनि न' इग्लु ना मा बुङोमोनथाय बेखौ गोदो फरायनो मोन्दोंमोन इग्लु ना मा बुङो गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय नैबायदि इटानि आर्टिफिशियेल डिजाइनजों बानायना दोननाय जादों स' बेवहाय खमसे खम 5 निफ्राय 10 मिनिटनि सायाव थानो हानाय नङा मानो होनब्ला बिराद थान्दा आंथ' टटेलि फिल खालामजोब्बाय गोजांजोबथारबाय लोगोसे भिडिअआ एसे सेक जानो हागौ सेकि जानो हागौ मावनो हागौ मानो होनब्ला भिडिअ खालामबाय थानाय समावबो आखाइया जोबोर मावदों खारन -18 आव जों दासिमबो थाफेराखैमोन टटेलि मोनसे फिल खालामदों गोजांबाय लोगो नोंथांमोना फै टटेलि इन्जयमेन्ट बे गरम बोथोरनि दिनाव माने गुवाहाटी बायदियाव जोबोर टेम्पारेचारा गरम थान्दाखौ मिथिनानै मोना स' नैबे समावबो जोबोर गरमानो बुंजागोन स' मावजोब्बाय दे लोगोफोर भिडिअआ मावदो दे मोजाङै नायलांबानो जाबाय
बेफोरबायदि माखासे बेवहाय एन्टारटेनमेन्टनि थाखाय बेबायदि मै पेंगुइन बायदि दङ बेवहाय स' बारा गोबाव थाजाया आं नोंथांमोननो मोनसे टिप होनो नागिरदों बेवहाय 5 इयार्सनि सिंनि गथ'फोरखौ सोयैयानो गाहाम मानो होनब्ला जोबोर गुसुद्राय आरो बिराद गोजांनाय मोनदों आरोना थ' नोंथांमोना जुदि लोगोआव 5 इयार्सनि बिल' बेबि लाबोयोबा बेवहाय सोनो नाङा माने लोमजानो हागौ स' लोगोफोर आखाया गुसु जाजोब्बाय खमसे खम 10 मिनिट्सनि सायाव बेवहाय थानो हाया नर्मेल बडिया आरो लोमजानाय दंबाथ' टटेलि लोमजानो हागौ मेलेरियाफोर जानो हागौ बेनिखायनो आं गासै फेमिलि नोंथांमोनखौ मोनसे टिप होनो नागिरदों नोंथांमोना जाहाथे बेवहाय हाबोब्ला नर्मेल देहायाव हाब लोगोसे बेवहाय 5 इयार्सनि बिल' बेबिखौ सोनो नाङा गोजांनो हागौ एन्जयमेन्टनि नामाव बांद्राय खालामोब्ला लोमजानो हागौ स' बेनि थाखाय बे केयारफुल लोगोसे नैबे समाव टटेलि आसिफोरा गुफुर जाजोबनो हमबाय माने देहाया आउट अफ कन्ट्रल जाबाय स' ओंखारलांनोसै लोगोसे नोंथांमोना माबायदि मोनखौ कमेन्टनि गेजेरजों बुंहरदो स्न'फल बरफनि न' दिन्थिनाय भिडिअआ बेखिनियानोसै लोगोसे ओंखारलांनानै माखासे आरो ड्रिमलेन्डनि नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो लादोंसै थ' बिदिब्ला जों ओंखारलांनोसै स' नैथिंजाय गेटआ नोंथांमोना बेखिनिजाय ओंखारलांनो हागोन बाय बाय ह जिलादार स' लोगो नोंथांमोन गानस्लायनोसै नोंथांमोना बेवहाय फैयोब्ला मोजाङै सिङाव हाब जोबोर फिस्ला आंथ' नायबाय माने जन्थाया बिराद फिस्ला खालामदों बेवहाय जा स्न'फल माने बरफनि बायदि मोनसे नुजाथिदों बेयो जोबोर माने जायगाखौ फिस्ला खालामो बेनिखायनो बि केयारफुल लोगोसे नर्मेल बडियावल' हाब बेवहाय लोमजानायबा हाबनो नाङा जों ड्रेसखौ खुबाय नैबायदि नोंथांमोना ड्रेस मोनगोन बेफोर ड्रेसखौ केयारफुलि माने मोजाङै हुकफोरखौ मारिनानै ला चेनफोरखौ थ' माखासे नुथायखौ उनखिजा दिन्थिलांबावनि बे टटेलि ड्रेसनि रुम आरो लोगोसे मोनसे खोथा बेवहाय गोबाङानो बुङो 0 डिग्री टेम्पारेचार बे नङा नेचारेलि नङा बेयो -18 ल' बेवहाय खायसे एसि माने हाई फ्रिकुवेन्सि बा हाई भल्टेजनि बे एसि जों बेखौ बानायनाय जादों थ' मथा मथि फुंनि 9टासोनिफ्राय मोनाबिलिनि 5टासिम 5 बाजिसिम फुंनि 9 बाजिनिफ्राय मोनाबिलिनि 5 बाजिसिम बेयो टटेलि अपेन थायो स' लोगो नोंथांमोन जोङो बरफनि न'निफ्राय ओंखारबोबाय थ' मोजां मोनदों लोगोसे आंहा दा एसे प्रब्लेमबो जादों मानो होनब्ला साइनास दं आंनाव एक्चुवेलि साइनासनि प्रब्लेम दं स' गन्थंखौ नारसोनाय मोनदों आरो माथोआ ओंखारबोआखै स' नैबे साइडथिंजायबो बे दैजों स्लाइडिं जाना बेसिम फैनो हायो नोंथांमोना फैयोब्ला गेजेराव नुनो हागोन लोगोसे दिनै सुबुं गैया बेवहाय माने भिजिटर्स गैयिनि थाखाय बे बन्द जानो हागौ बेनिखायनो बेवहाय एन्टारटेनिं जानाय नुनाय जायाखै नोंथांमोना फिउचाराव फैयोब्ला नुनो हागौ लोगोसे जानो हागौ फैबाय थानाय डिसेम्बरफोराव बेवहाय गोबां चिलड्रेनफ्राबो जागोन मानो होनब्ला नैबे समाव गासैबो एग्जामनि सिजन एग्जाम जाबोगासिनो दङ मानो होनब्ला नभेम्बर डिसेम्बराव गोबां एनुवेल एग्जामफ्रा जायो स' बेनि थाखाय पेरेन्टसफ्रा एलाउ होआखैबो जानो हागौ स' एग्जाम जोबखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय बेरायनो लाबो गथ'फोरखौ लोगोसे पेरेन्टसनि गाहानै मोनसे टिप्स होगोन नोंथांमोना जेसेबां नोंथांमोननि गथ'खौ जायगा बेरायहैगोन एसेबांनो नलेज मोनगोन लोगोसे जा बिथांमोना गथ'फोरखौ बोसोराव हस्टेलाव दोनो बिथांमोनखौबो बेरायनायनि चान्स खोन्थायाव दङ जेसेबां जोबथेनानै दोनगोन एसेबांनो गाज्रि आखलखौ सोलोंगोन गतिके सम सम बिथांमोनखौ एन्टारटेनिंनि कारणे जायगा बेरायहैनांगौ लोगोसे गोबां गियानबो बुथुमनो हायो आरो नोंथांमोनाबो जुदि न'आव थायोब्ला जायगा बेरायनानै नाय जायगा बेरायोब्ला मिथियो जोंनि सुबुङा बेसेबां सिभिलाइजेसन जादों लोगोसे मानसिजों रायलायनायनि जा केपासिटि बेफोरखौ रोङो स' गासै पेरेन्टसफोरखौ खावलायगोन नैबे जायगासिम नोंथांमोना एटलिस्ट बेबिफोरखौ माने गथ'फोरखौ एग्जाम जोबखांनायनि उनाव खेबसे बेरायहोनो लाबो लोगोसे आर्टिफिसियेलि जा स्न'फल जा बरफनि न' बेखौ दिन्थिफै मानो होनब्ला गोबाङानो जोंनि रांखान्थि हालोदनि थाखाय सिमला मनालि बायदि जायगायाव थांनो हाया बेयाव नेचारेल बरफखौ नुनो मोनो नाथाय बेवहाय आर्टिफिसियेल जिथु स्न'फल बेवहाय नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन गथ'फोरखौ लोगोसे 5 इयार्सनि बिल'खौ नोंथांमोना बेयाव स्न'फलसिम बरफनि न'आव सोनो नाङा मानो होनब्ला बियो जोबोर माने जोंनि देहानि थाखाय डेन्जारियासबो एन्टारटेनमेन्टनि नामाव डेन्जारियासबो जों 10 मिनिटसोबो थानो हायाखै 10 मिनिटसोबो मानो होनब्ला जों नर्मेल बडिब्लाबो बेनि जा टेम्पारेचार बेखौ मोनबाय थायाखै जोंनि एनभायरनमेन्टआ बेबायदि नङा जानो हागौ शिलंफोराव थानाय सुबुंफ्रा बेनि टेम्पारेचारखौ कन्ट्रल खालामनो हागौ मानो होनब्ला शिलंआ एनि टाइम माने गुसु थायो लोगोसे जोंनि साखाथियावनो थानाय जोंनि सिक्किमफोरनि सुबुंफ्राबो जानो हागौ बेनि टेम्पारेचारखौ कन्ट्रल खालामनो हागोन लोगोसे नसुंसेयारि अरुणाचलाव जा 0
बायदि जायगाफ्राव अरुणाचलनि मानसिफोरा थायो बेवहायबो कन्टिनिउवासलि बरफानो थायो थ' बिथांमोनाबो जानो हागौ बेनि टेम्पारेचारखौ कन्ट्रल खालामनो हागोन नाथाय जोंनि थाखाय कन्टिनिउवासलि थानाया मोजां नङा लोगोसे नर्मेल बडि टाइमावसो नोंथांमोना हाबो थ' गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दिनै गुवाहाटियाव गोबां खामानिनि थाखाय फैदोंमोन लोगोसे एसे सम मोन्दों बेनिखायनो गासै नायगिरि लोगो नोंथांमोननो लोगोसे गासै साबस्क्राइबार नोंथांमोननो माखासे एन्टारटेनमेन्टखौ दिन्थिबाय बेवहाय मानो होनब्ला महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलाव गोबां उन्दै उन्दै गथ'फोराबो साबस्क्राइबार दङ आं बिथांमोननि कमेन्ट्सनिफ्राय हमदांना मोनो बिथांमोननि कमेन्ट्स लिरनायनि आइडियायाव हमदांना मोनो बिथांमोना आं माने उन्दै उन्दै गथ'फोरखौबो साबस्क्राइबार दङ होननानै आं साननानै लादों लोगोसे मोजांबो मानो होनब्ला दिनै सिभिलाइजेसननि मुगायाव दिनै 21st सेन्चुरियाव बर' हारियाबो गोदोसोना थानाय हारि नंला बेनिखायनो जानांगौबो नाथाय मोनसे टिप्स होबावनो नागिरदों बे भिडिअनि हेफाजाबजोंनो जोंनि बर' उन्दै उन्दै उथिबोफुनाय बर' गथ' बा गथ'सा नोंथांमोना बैसोजों लोगोसे सिमाखौ लाखिनानै मबाइलखौ बाहाय गोबाङानो दिनै पाबजि गेलेनायनि नामाव गोबां धंस' जालांदों पाबजिया मोनसे एन्टारटेनमेन्टनि थाखाय गेमसो बेखौ हार्डलि लानाङा बेखौ ब्रेनाव सोनो नाङा मानो होनब्ला जा बिथांमोनखौ आं माने पाबजि गेलेबाय थानाय नुदों बिथांमोना मोनसे मिसबिहेभ खालामनो हमदों सुबुं माहारिखौ बिथांमोना दिनै बिमा बिफाजों मोजाङै रायलायनो रोङा जालांदों रायलायनायनि रावा खमायलांदों बिथांमोना बिहेभ रोङा जालांदों लामा दथा दथा जमा जमा थानानै गावजों गाव पाबजि गेलेनायाव बेस्थ' थानायखाय बिथांमोना माने गावनि एबनर्मेल मुड बायदिसो थायो बे नर्मेल मुडाव थानो नागिरा मोजाङै बिहेभ खालामा लोगोसे फ्रि टाइम मोनब्लानो बिथांमोना पाबजि गेलेनायखौ नुनो मोन्दों स' गासै पेरेन्टस नोंथांमोनाबो गावबा गावनि गथ'खौ एसे ध्यान हो मानो होनब्ला एन्टारटेनमेन्टनि नामाव बा टाइम पासनि नाम लानानै बेफोरबायदि गेमखौ गेलेनायनि नामाव नोंथाङा जेबो लाब जायाखै कम्पेनिया लाब जादों कम्पेनिया लाब जागासिनो दङ मानो होनब्ला वर्ल्डनि बे 199 कान्ट्रिनि गासै पाबजि गेलेयै जायगा गैला खोनानो मोननायाव चाइनाफोर बायदि कान्ट्रियाव रेस्ट्रिक्टेड दं होनना खोनादोंमोन नाथाय बेबो बेसेबां सैथो आं मिथिला अब्लाबो जोंनि इन्डियायाव बांसिन बेखौ बाहायो लोगोसे दिनै जोंनि बर' माहारिनि गेजेरावबो गोबां उजिबोफुनाय बा गोदान गथ' बिथांमोना पाबजि गेलेनायनि नामाव गावनि जिउखौ धंस' खालामदों खोनानो मोननायाव निउस मिडियायाव माखासेया न'बो गारना खारलायनाय खोनायो सम मबाइल मोनाबा बुलाय सोलाय जायो स' गाज्रि मोननो नाङा नोंथांमोनखौ मोनसे टिप्स होदों मानो होनब्ला जिउआ जोंनिया खेबसेल' दिनै 60 बोसोर जोङो थांनानै थायो होनना बुङो नाथाय बेबो बेसेबां सैथो बेखौ मिथिला स' जिउआ मोनसेल' थैनानै थांखांनायनि उनाव बे जिउखौ मोनफिना बेनिखायनो निजेनि जिउखौ निजेनि फिउचारखौ दानाया गावबा गावनि आथिङावसो बेवहाय बिमा बिफाखौ दुसिनायनि लाब गैया बिमा बिफाया नोंनो खांबोबाय बाबोबाय रोंहोनायनि मोनसे सुबिदा होदों थ' मोजाङै ला लोगोसे एन्जयमेन्टनि नामाव बांसिन टाइम पास खालामनो नाङा मानो होनब्ला नोंथाङा एन्जयमेन्टनि नामाव पाबजि गेलेनानै मोनबो लाब जायाखै नोंथांनि मेन्टेल प्रेसार जादों नोंथाङा मिसबिहेभ खालामनो हमदों नोंथांनि खायसे बिहेभियारा जुनार आखु जालांनो हमदों नोंथांमोना महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलखौ जेसेबां हायो साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव बेल आइकन थुआब्ला नाथाय नोंथांमोना भिडिअनि नटिफिकेसनखौ मोननाय नङा नोंथांमोना जास्ट साबस्क्राइब खालामब्लाथाय नोंथांमोना साबस्क्राइबारल'सो जाना थानो हागोन महिलारि वाइड एंगलनि नाथाय भिडिअनि आपडेटफोरखौ मोननाय नङा थ' साबस्क्राइबखौ थुनायनि लोगो लोगोनो नोंथांमोना बेल नटिफिकेसनखौ थु लोगोसे बेवहाय नटिफिकेसनखौ अन खालामना दोन अब्लानो नोंथांमोना आं भिडिअखौ आपल'ड होनायनि 1 सेकेन्डनि गेजेराव नटिफिकेसन थांगोन लोगोसे नोंथांमोना नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समफ्राव गोदान ब्लग भिडिअ इन्टारभिउ भिडिअ मोगा-मोगि भिडिअ फिन खेब लोगो मोननो आसाजों दिनै बेखिनियाव ड्रिमलेन्डनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै टेक केयार बाय बाय